everyone, welcome back to my DBS blog. Asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ लोगोफोर। ओमफ्राय दायो बैसागु खाथि सफैबाय नालाय न'फोरखौ एसे फोसाबनो नागिरदों आरोना। जाल माने एसे बेमा सोंनायफोर थायोना बेफोरखौ फोसाबजोबनो नागिरदों आरोना। बहुद रुम 8तासो रुम जागोन आरोना। बेफोरखौ सब फोसाबजोबनांगोन आरो दिनै। ओमफ्राय न'फोरखौ उनाव लिरबाय थानोसै। ओमफ्राय जिफोरबो सुनांगौ दङ। जिफोरखौ गाबोननिफ्राय सुनोसै आरोना। दिनैसो एसे सान्दुं दुंदों नालाय। ओमफ्राय दिनै एसे न'फोरखौ माबानानै साफा खालामना लानोसै। मैयायो आंनि रुमखौ आरो कमन रुमखौ साफा खालामबाय आरोना। दिनै बिहाव बिखुनजोमोननि आंनि टिउसन रुम गारि रुम बेफोरखौ साफा खालामनोसै आरो लोगोफोर। दायो दिनै दिनथु मा खालामो मा मायो नोंथांमोना नायलांबाय थादो दे लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। दायो बारा गोबाव खालामबाय थाला लोगोफोर, टाइमाबो जाबाय। ओमफ्राय बोरायाबो दखानाव थांसिगोन नालाय रेडि खालामजोबनानै होखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो आं खामानिफोरखौ मावबाय थानोसै, बारा देरि जाबा बालायलाङो लोगोफोर। थ'थ' बिदिबा आंजों लोगोसे सासेया थांनो रेडि जागासिनो आरोना। ओमफ्राय आंबो नै न' सिबनो रेडि जाबाय दायो। नै लोगोफोर बिथिंजाय आंनि टिउसन रुमनि अबस्थाखौ नायदो, सब जि लेथ्रा। बिथिंजाय नै जि गालाय गुजाय जाजोबनानै दङ आंनि टिउसन रुमा। दिनैसो साफा खालामसै। फेनाबो नै गोबोर बिथिंजाय आङो दायो सिबनानै लानोसै आरोना। माने गोजौनि बेमाफोरखौ मोजाङै साफा खालामखांबाय आरो दायो जि लेथ्रा जानानै दङ। गोबावानो जाबायमोन नालाय टिउसन बन्द खालामनाया। ओमफ्राय बे मेट्रिक एग्जाम होनायनि सिगां टिउसन बन्द खालामदोंमोन आरोना। ओमफ्राय नै दायो आरो टिउसन आराम्भ जासिगोन नालाय। ओमफ्राय दायो साफा खालामजोब्बाय आरोना। दायो टिउसन लानायनि खबरफोरबो फैगासिनो नालाय गथ'फोरनि। ओमफ्राय नै साफा खालामनानै दोननोसै आरोना। ओरैनोबा सम मोनखाया नालाय। ओमफ्राय दायो बैसागु खाथिजों सब न'फोरखौबो साफा खालामजोबखाबाय आरोना लोगोफोर। उपाय गैयाना, खामानिनि गेजेरजोंबाबो बेफोरखौ मावलांजोबनो गोनां जायो आरोना। लोगोफोर आंहा खामानिफोरखौ मावखांजोबनानै ओंखाम जाखांबावबाय आरोना। ओमफ्राय ओंखाम जाखांनानै दायो सिरियाल नायगासिनो जिरायनानै दङ। ओमफ्राय दायो खामानि सामानि जोबखांनानै दायो आङो माबा मा होनो भिडिअ आपल'ड होनो फैदों आरोना लोगोफोर। भिडिअ न'आवहाय जोंना नेटानो बारा नांनो नागिरा, माने बिथिंजाय एसे नाङो आरोना। ओमफ्राय बेयावहायसो होनो फैयो आरो आङो। दायो न'फोरा गासिबखौबो माने बिहाव बिखुनजोनि रुम, जोंनि रुम गासैखौबो, टिउसन रुम गासैखौबो माने साफा खालामखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो ओंखाम संग्रा रुमा दङ। ओंखाम संग्राखौ सुक्रुबारफोराव माने एसे साफा खालामसै आरो। ओमफ्राय आरो बहुद खामानि दङ ना, बैसागु सफैबाथ' मिन्थिखायो लोगोफोर माबायदि खामानि जायो। ओमफ्राय दायो भिडिअ आपल'ड होनानै दोननोसै आरो आङो। इयाव दोनना गालाङो आरोना आङो भिडिअ आपल'ड होबाथाय। ओमफ्राय दिनैयो हरावहाय माने दा हरावहाय एसे थियाटारबो नायनो थांनो गोनां जानो हागौ आरोना लोगोफोर। मानो होनबा माबा सिजोन टिकेट लानाय दङ जोंहा, माने जि दखान होयोना जि जायगायाव, बेवहाय माने थियाटार लाबोदों आरोना। ओमफ्राय सब दखाननि कमिटिफोरानो माने सिजोन टिकेट लानांगौ जायो आरो। ओमफ्राय दायो बेयावहाय जोंबो माने जोंहाबो लानाय दङ आरो। ओमफ्राय दायो थांनांगौ। मैयायो जोंहा बाबाजों आमाइजों नायबाय। ओमफ्राय दिनै जोङो बिखुनजो ओमफ्राय बिबोनां आं साथामजों माने टम टम रिजार्भ खालामना दोनखादों आरो, बेजों थांनोसै आरो दायो जिखुनु जाया दा मोनायावसो थांसै आरो 7तासोआव मोनाबिलिनि। गोजानबो जायो नालाय। ओमफ्राय दा थांसै आरो लोगोफोर। दा देखायबाय थागोन दे आङो माबायदि। हारसा थियाटारसो, मा होनो बिना पानि ना मा होनो आरोना। आं नुवाखै, ओंखायनो नायनो थांसै आरो। नै लोगोफोर जोङो दायो थियाटार नायनो थांनो ओंखारगासिनो आरोना। माने रेडि जाखांबाय, 7तानिफ्रायनो देखायगोन दिनैयो। ओमफ्राय टम टम रिजार्भ लानाय दङ आरोना। टम टमा फैबाय। जोङो दायो आइ बिखुनजो ओमफ्राय बिनानाव आं थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। सासेयाथ' जायगायावनो दंखायो नालाय। दायो थांबाय थानोसै लोगोफोर। बिराद देरि जाबावबायसो 7तानिफ्राय। दिनै माने गाबोननिखौबो दिनैनो देखायगासिगोन आरोना। बोथोराबो बारा मोजां नङा नालाय। दायो नायलांबाय थादो दे लोगोफोर जोंहा बिथिंजाय मोनफैबाय आरो ना थियाटार जायगायाव, थियाटार देखायनाय जायगायाव। ओमफ्राय जि बोथोराबो खोमसि जाथारदों। ओमफ्राय रावबो हाबथ'वाखै आरोना, जों जिरायनानै दंथ'यो ओरैनो। बिथिंजाय जोङो हाखु दाखुजोंनो जेबो जालांस्लाबनो हायासै आरोना। साल' लोंलांबाय। ओमफ्राय नैथिंजाय आं चावमिन जानो होननानै लाबाय। ओमफ्राय बिबोनाङा मम' जायोनो, ओमफ्राय बेहा मम' लाबाय आरोना। ओमफ्राय रानलायलायनानै जाबाय आरो जोङो। ইমান হাতখন ভাল, ইমান ধুনীয়া চাব নাই। ভাল গাখীৰটো ইমান ভাল গাখীৰ।
아버님 있어 벨레 가키라 있어. কি বেলেগ গাখীৰ মানে ব্ৰেণ্ডটো বেলেগ কি চাগে অ কি গাখীৰ দিছে আপুনি আজি মই মেকুৰী গাখীৰ দিছো কি ফল গাখীৰ लोगोफोर बिथिंजाय आरो मा गन्डगल जाखो नायदो आरो ना बोथोरा माने थियाटार देखायबाय थानाय समावनो अखा जुब जुब हाना होबाय ओमफ्राय नै मानसिफ्रा मालाय साथा लाबोनाया लाबोखादों आरोना ओमफ्राय जोंहा जेबो लाबोआखैमोन ओमफ्राय नायलाय सब मानसिफोरानो सियारखौ खर'आव थिखो थिखो लाजोब्बाय आरोना उपाय गैया होमबाबो मानसिफ्रा थांबावोसो फैसानि खोथा दं नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै गासैबो जेर सेरसो थाबाय थादों आरोना ओमफ्राय देखायथ'वाखै आरो दायो बन्द' खालामथ'नानै दोनबाय माने आधा जोब्बायमोन आरो बे समावनो माने जि अखा जुब जुब हाना होबाय लोगोफोर नै माबायदि अखाखौ नायदो ओमफ्राय बे सिङावनो मानसिफ्रा दंजोबो उपाय गैयाना जि खस्थ'खा आरो नैथिंजाय नै जोंहा बिबोनाङा माबायदि माने आंबो थिखोना लादों आरोना बयबो थिखोखादों जि माने बेसेबांबा खस्थ' ओमफ्राय मोननै देखायनो गोनांमोन नालाय गाबोननिखौबो ओमफ्राय देखायासै आरोना मैयाबो बार अखा जानानै देखायनो हायासै माने साननैल' देखायनाय जासिगोन आरो दायो ओमफ्राय नै गासिबो दायो आरो अखाया एसे खमायफिनलायबाय जिरायहांफिनजोबलायबाय नै लोगोफोर दा देखायफिनसिगोनलाय आरोना देखायफिनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै गासिबो जिरायफिनजोब्बाय आरो ওকে বাবা ওকে बिथिंजाय थियाटारा जोब्बाय आरोना 11:30सोआवनो जोब्बाय बिसोरो माबा दानै देखायबाय आरो मोजांखौनो देखायासै ओमफ्राय जोब्बाय आरोना बार अखाबो बारबाय थादों नालाय ओमफ्राय नै दासो ओंखारजोब्बाय आरो जोङो मानसियालाय बिराद जादोंमोन लोगोफोर दायो जोङो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर